Happy बैसागु बोथोर गोदाननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। जों दा मा होनदों बे दिंखिया खानो फैदों दैमा जिङाव दिंखिया खानो। स' भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना। दिंखिया दैमा जिङाव दिंखिया खादों जों दैमा जिङाव। लेट्स गो। गोथाव जायो नैबे हाग्राबारि गेजेर बेखौबो जाजायो। गोरलैद्रायखौ जाजायो, बोरायखौ जाजाया। जों दिनै 101टा जौसे बिलाइफोरखौ खानानै जोङो दिनै भाजा एवनानै जागोन। फुंखा खालामना जागोन फुंखा। आरो बेदर नुबाथ' अमा बेदरजों एवनानै जागोन। फुंखा खालामनानै जागोन फुंखा। बयलार जायो। लकेल खासिबो दोङो। मोजां दङ। नैबे जों दा लकेल देग्लाय अखा गैयैखायनो दिंखिया खम, खिन्थु जोङो थेव नागिरगासिनो दङ। जों बहुद गोजान थांनाय गुबुन दाबसे जायगानि फैदो जोङो दिंखिया नांथारगोन ना जोंनिया नङा होमबा? स' नायलांबाय थादो। नुबाय जोंनिया मालखौ। हमें माल चाहिए माल। दिंखिया नांगौ दिंखिया। हाग्राबारि गेजेर थास' बारि गेजेर हाबदों जोङो। जोंनो दिंखिया नांगौ दिंखिया। हाग्राबारि गेजेर बना बोरै नुदोंना? लाग्रोबाय फाग्लाया लाग्रोबाय। जोंना दिंखिया खानाया बर्थमान जोब्बाय। जों दिंखियाखौ नांगौ बायदि मोनाखिसै देग्लाय। दिंखियानिफ्राय खम दैजिना सासे दिहुन एकदम खम मोनदों। मनासेखौनो मोनाखिसै। देग्लाय अखा गैयैखायनो दिंखिया गैया। नेक्स्ट जोङो बायदिसिना बिलाइ बेफोरखौ जों एबार नागिरनो थांलायनोसै। माथो जागोन नोंखौलाय? माथो जागोन? दाउदैदो आलु दाउदै ओमफ्राय 101 टटेल मिलायनानै जोङो खालामबाय थानोसै। अमाजों 50टा जाबाय दा। 50टा जाबाय। खानानै खादों खोमा न'आव न आरो? खानानै दोनदों। बिदिनोथ' 50 जाबाय ना? बेखौबो जोङो जि मोनो बेखौ नागिरलांनानै ओमफ्राय जों थांनानै बरियानि एवनानै जानोसै आरो। स' भिडिअखौ नायलांबाय थादो। जों दा धरमफुल नायो। धरमफुल होनना बुङो बेखौ धरमफुल। बे बिराद मुलि। जों बेखौबो गासै मिक्स खालामनानै 100टायाव बेखौबो लाफागोन। लानानै जों बेखौ बरियानो एवनानै जागोन। आरो बे नैखौबो होनाय जायो। बेखौ जोंनिथिं आग्रां होनना बुङो। आग्रां सु किलिप। बेखौबो जोङो गासैखौबो होनानै जोङो एवनानै जागोन दिनै। जों नै फैयै बेसरनि फुलिबो मोनबाय। जों बेसरखौबो लानोसै दा। नै जोंना सासे फुगासिनो दं। बेसर फुलि जों बेखौबो होजागोन। बिदिनो गोबां बिलाइ मैगं गासैखौबो खानानै गासै 101टा बानायनानै जों दिनै जागोन।
बे जाबाय खुंखा बिलाइ आं बेखौ लानानै फैबाय खुंखा बिलाइ बेनो आसल आं बेखौ दा लानानै फैबाय बे बासिखा बिफां जायनि बासिखा बिबारखौ जोङो अनला खारै संनानै जायो बेनि बिलाइ बेयो आं दा बेखौबो लाबाय बर'फोरनि मस्ला बेयो जाथोसे मस्ला जायखौ अन्थाइ बाजाब आं बेखौबो लाबाय